बे बुहुमाव जाबायदिनो सोलिना दंबायदों थिग बिदिनो प्राय 6 करोड़ बोसोर सिगां डायनासरफोराबो बे बुहुमावनो जों जाबायदि थाबायबाय दं जों जाबायदि जाबाय दं थिग बिदिनो डायनासरफोराबो बेबायदिनो जोंनि बुहुमाव राजत्व खालामदोंमोन। बै समाव नांलायनाय जालायलायनाय गासै डायनासर गोजामोन माने डायनासरनि अनगा जेबो गैया बे बुहुमाव ओरैबायदि बिनि गेजेरावनो किसुमान मोजां डायनासरबो दंमोन जाय माने बिफां लाइफांनि बिलाइफोरखौ जानानै थांना थादोंमोन आरो किसुमाना गावखौनो गाव आरो किसुमानाथ' निजेनि फिसाफोरखौ जानानैबो माने थांनानै थादोंमोन। मानोना जेसेबां गेदेर जुनार एसेबां माने बिनि उखैनायाबो बारा थिग बिदिनो जोंनि बुहुमाबो बे समाव खोब मोजां दा जाबायदि जेबो